Sudah lengde. Lengkar lah. Lengkar deh. Lengkar ada. Bapak YouTube ni kan dah. Dia mau botol review kalam deh botol ni. ओरैबायदि मोनसे जिनिसनि बागै खोन्थानो नागिरदों बेनो जाहैबाय नैबे अरेन्ज कालारनि जिहेतु नोंथांमोना कभार आप खालामनाय नुदों बेयो एकदम निउलि लन्च जादों जोंनि बड'लेण्डआवहाय गहपुरावहाय स' बिथांमोना ओरैबायदि मोजाङै बेखौहाय डेक'रेट खालामदों आरो लोगोसे बेयावहाय भेराइटिस फ्लेभारखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो बेयो बिराद हेल्दि स' आसा खालामो नोंथांमोना बयबो बेखौहाय सामारावहाय लोंगोन आसा खालामो नोंथांमोना टेस्टि मोनगोन आरो लोगोसे कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदो दामा माबोरैहाय मोनखो आंबो लोंगोन आरो आंबो लोंगोन दायो नोंथांमोना दिन्थिगोन गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै दायो आङो गहपुरावहाय दंफैयो गहपुरावहाय मानो फैदों होननानै बुङोब्ला नोंथांमोना सिगांहाय आंनि भिडिअखौ नुखादोंमोन जे गहपुरावहाय आङो शुटिं खालामनो फैदोंमोन ओमफ्राय बेयावहाय दा शुटिंआ जोब्बाय जिहेतु डाबिं होनो फैदों आङो जोंनि थैसाम 2 मुभिखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन नै दायो आङो डाबिं हैनो फैदों डाबिं होनायावहाय नै सोर सोर दङ नायदो बिथिंहाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो बिदि समाव मानो ओंखारलांनांगौ जाखो बिदि समाव मानो ओंखारलांनांगौ जाखो बिसोरलाय दे खेबसेबाव बिदि समाव मानो ओंखारलांनांगौ जाखो बिसोरलाय बिदि समाव मानो ओंखारलांनांगौ जाखो बिदि समाव मानो ओंखारलांनांगौ जाखो बिसोरलाय जागोन ने जायो दे बिदि समाव मानो ओंखारलांनांगौ जाखो बिसोरलाय र' आं फन खालामनि डाबिं होगासिनो दायो डाबिं र' आं फन खालामनि रेडि नै डाबिं लानायाव बारा रोङा जाबाथाय नैबेजों होगोन आरो ना नैबेजोंहाय होगोन नै बिथिं लागासिनो डाबिं सिखा लानायखाय जामारबाय हाया जाथारदोंमोन जोंना एक्टरा माने डाबिं होनाया एकदम आलदा जायो नालाय माने शुटिं टाइमाव जा जेनेबा मानसिफोरजों पुरा एक्सना आलदा जायो प्रेक्टिकेलि खालामनाया ओमफ्राय दाथ' खोनासंनासो खालामनाय जायो नालाय बिराद टाफ जायो खिन्थु नैबे बुस्थुआ जोंखौ बिराद हेल्प खालामबाय आरो बेबो आं नुवाखैमोन आदा प्रबिननि थिननायाव जाबाय एबार नोंखौ इदि जानखाना दोननांसिगोन जोंना गासिबो डाबिंआ जोबजोब्बाय थैसाम 2 मुभि शुटिंनिया ओमफ्राय दायो एक्टरनि बाखि दंबावो ओरैनो साफा सानै साइडआवहाय थानाय बेफोरनि डाबिं बाखि दंबावो ओमफ्राय बिनि उनावनो जोंना 23 आगस्टआव सिनेमा हलाव नुनो मोनगोन आइलायनाय एक्टरानो बुंहरबाय नैबे सिङावहाय थानानै ओमफ्राय नोंथांमोना गोबां सिनेमा हल्सआवनो बे जोंनि थैसाम 2 मुभिखौहाय रिलिज होनाय जागोन आरो बेखौहाय आङो अफिसियेलि डेटफोरखौहाय उनावहाय मोजाङै मेनसन खालामनानै होगोन जास्ट 23 आव होखादो डेटआ 23 आगस्ट ट्रेलार ना 23 आगस्टआवनो मुभिखौ होगासिनो 23 एक्साइटेड 23 आगस्ट नोंथांमोननो बारा दिन्थिबाय थाला मानो होननानै बुङोब्ला जेब्लानोखि मुभिया रिलिज जाखागोन अब्लानो नोंथांमोना नुखागोन नालाय ओमफ्राय आङो ओरैबायदि खस्थ' मोनबाय फुङाव सहैबाय आङो फुंनिफ्राय सानसे लाखाबाय आंल' नङा बेयावहाय नैबे आगैया मावगासिनो दंमोन खामानिखौ बिस्रा बेबो सानसे आंजों थानानैहाय खामानिखौ मावनानै फोजोबनानै फैबाय आरो आङो बिराद माने आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन जोंनि मुभिखौ नायनानै गाब्बायानो जोंना एक्टरा तामाम मोदै गखायो थाब थाबनो नै खान्दा 2 बिराद गाबो फिल्मनि नामा थैसाम 2 नङा फिल्मनि नामा थैसाम 2 जानो समाया मा जानो समाया कान्दा 2 कान्दुरा 2 गाबनाय दं फोरोदि गाबनायखौ दे खेबसे होबावब्रा गाबनायखौ होनो आरो मोदै गयो रेडि जाबाय स्टार्टनिफ्राय दे गो Beri bukain dulu ya.
That's called real actor. बेसेनो बियो बेसेनो दामा 50 दे दुइटा दे लानोसै माबा दिंखिया बेखौ गायनो लाङो ये लगेगा ना ये बाजार बानाय फैदो जोङो माबायाव मा बाजार बरनि हाट बाजारावहाय फैदो जोङो बाजार बानाय रेन्जार मोजां मोजां मैगं मोनो बेयावहाय itu boya isi nih kisah নাই নাই বেয়া হোৱা নাই मासे गिदिर गिदिर ini kita kiman itu 60 hari itu 60 60 मस्त दाम दसलै होनदो ए मोनथामखौनो ला होमबा ना मोनसेखौनो लानो मोनथामखौनो ला जानाय नायनांगोन एटुएल' आरो बिलाय माबायदि बेयाव मा So guys नै बाजार खामनानैहाय फैबाय ओमफ्राय मा मा लाबोखो आं दायो न'आवहाय दिन्थिहैनोसै आरो ना नोंथांमोननो मा मा लाबोखो बिराद मोजां मोजां मोनो बेयावहाय बरनि हाटआवहाय बेनि थाखायनो आं बेयावहाय फैदोंमोन आरो ना ओमफ्राय नै आनारस लाखिनानै बायनो नागिरदों आरो ना बेसे दामनो किमान दाम बे ककाथ' दियाव नैसो गोमोन 와, 지금 부르잖아 막. 이 막 고탕 스마트. 네? 이도 키사 해니기? 미타 오보나? 하? 실롱을 해. 실롱니는 ulang pwede 너희 스무나 나오면. Sinet ke besi bisa buat. Wah, dengar macam. Meni ko puri lana. Kalau? Baru kami di rumah ha. Dangore 800 টাকা করে দেখা দিই না। আচ্ছা Asik ya? Tidak. Haha, anaros. Gari ke laksi ke bu, berapa berapa mabayang nunan? Mana? Mabayang lah, mewah pipitan yang nunin ni. Ini makai. Mabalap bay, mana? Owa mewai. Bay anaros. Oh, बहुत बुस्तु ला बेले. आलु मेगं माबा माबि लाबोजोब्बाय आरो ना नै